बाहेर फैनानै पस्ट मिलायदो। Hey guys, खुलुमबाय, मा खबर, मोजां ना? माबोरै दं नोंथांमोना गासैबो? आं मोजाङै दं, जोंहा गासैबो मोजाङैनो दं। गासैखौबो फुंनि गुड मर्निं होनहरबाय। सानफ्रोमबो अखा हाबाय थानानै दिनै एसे सान्दुं दुंदो, सान्दुं दुंनायखाय फारा-फारि जाय जि हायो जि सुदो मादो। आंनाबो गथ'नि आंनि गासैबो जि जमा जाजोबना दंमोन, सुनानै सुस्रांजोबनानै स्रां जानानै दा मबाइलखौ दासो हमफैबाय, हमनानै भिडिअ स्टार्ट खालामना दोननो सानबाय। आं दिव्या, आंनि बर' आइजो दिव्यानि आरोबाव मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरनायना बावहरबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांदो, आसा खालामो नायलांगोन आरो नायनानै लाइक मोनसे खालामना हो आरो जाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ प्लिज अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलां आरो भिडिअखौ जोबजासिम नायलां। फुंनि एसे जाबाय, गथ'आ जानायखौनो भिडिअ खालामनानै खोन्थिबाय नोंथांमोना, आंबो जागासिनो जा। सिगाङावनो निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर, मानोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बारा मोजां मोनाखै, मा सोरां-सोरां जायाना जोंनि न'आ, मानोबा भितराव बिराद खोमसि जायो, खोमसि नालाय भिडिअफोरा बारा क्लियार मोजां नुवा। इना बेस्ट फ्रेन्डआव मोनफैबाय, लोगोसे जाबाय साथामजो। खानो हादै दिनै नार्सारियावहाय सासेया माबा बिफां बायनो होननानै फैलायबाय। दाखालि खनसे फैनायाव बेनि सायाव भिडिअ होखादों नालाय, ओंखायनो आं दिनै भिडिअ होआसै नोंथांमोननो, माने भिडिअ बानायबाय नार्सारियाव फैबा बिफां लाइफां बिबारखौ नुनानै फट' मोनसे नङाबा भिडिअ एसे खालामाबा खान्थिखौनो मोनखाया, ओंखायनो आंबो एसे ससे भिडिअ बानायबाय आरो नोंथांमोननोबो खोन्थिनो सानबाय। फैदोंमोन होननानै आरोना, नायलांदो, फिसाजोखौनो खोन्थिबाय एसे। अखा हानाय साननैसो दिनै सान्दुंआ जि जोंब्लावलायनाय, जि लांनो फैदों आङो। फुङावनो सुना होदोंमोन, रानजोब्बायानो माखासे खिनि। अखा हाबाय थाना खदायबो अखा हायो, बेलासेल' सान्दुं दुङो। दिनै आरो फुंनिफ्रायनो सान्दुं दुंबाय, सान्दुंजों नायनो हायाखै आं। जिखौ लांनि खानायखौबो बोरै खाथब-खासि खुखांजोबना होदों गरम। दा सिरि फैनानै गस्ला बख'ना हासिनो दुगैखोमागासिनो बाथौ बबाव थांखो होननानै नागिरदों आङो। दुस्थ' इमान दुगैनो मोजां मोनो इयो। ओइ मा ना गस्लायालाय बख'बाय? बक बाबाजों बुजागोन। मोखाङा सु दे, मोखाङा सु। दसेनो अखायो, दसेनो सान्दुं दुङो, गोसोमसो जाबोलाय। दे मोखाङा सुसुना, साफा सु। लोगोफोर, मैया लाबोनाय थास'आ दिनै जानोसै ना। हाइजें, सामब्राम गोजा, आलु गुफुर जि दं आं खनसेयावनो मिक्स खालामजोबना लाबाय, माने बाराबो गुरा खालामाखै। होनानै एवबाय, बेयाव आं हालदै संख्रिखौबो होफाखानानै एवो, हालदै संख्रिखौबो होना होखाबाय। दैखौ एसे गोजा जाफ्रामजासे एवनानै आङो थास'खौ होनानै आरो थास'खौ एवना लानोसै। थास' बिथुरिखौ आं सायाव होना होबाय आरो थास' बिथुरिखौ दसे खोबलाय बोखांलाय बिदिनो एरना होबाय थादों। मोजाङै एरबासो बिलाहि आरो गाज्रिखौ सेबना होगोन, ओमफ्राय नाखौ होनानै गोदौ होसिगोन। सोरबा साननो हागौ थास'ल'सो संनायखौनो होदो होननानै सानगोन, माने जाय आंनि भिडिअखौ कन्टिनिउ नायदो बिसोर बुजि मोनगोन। माने आं थास'खौ मैयानि भिडिअहा मैया हादोंमोन नालाय, मैयानि भिडिअखौ दिनै होबाय आरो दिनै संनाय भिडिअखौ गाबोन होगोन। आं सानसेनि भिडिअखौ नेक्स्ट दिनासो इडिट खालामनाय माबानायसो सानसेनिखौ सानसेयाव होजाखायाना, देरि जायो। ओमफ्राय जाय कन्टिनिउ नायदो इसोर बुजि मोनगोन। आं खानाय भिडिअखौ होबाय नालाय, संनायखौबो खोन्थिबाय। बिलाइखौ होना होबाय आं सायाव, बिलाइखौ होनानै दसे आरो एवहाबना लाबायसै। थास'आ मोजां रेबबाय, एसे मोनजासे एवना लाखाबाय। दा आं दै होनानै नाखौ होना होसिगोन। दै होना होबाय आं, बेयाव आं नाखौ होनोसै। दा नाखौ होना होबाय, नाखानि जाहाथे हाबनानै एसे माननाय गैया जायो। ओमफ्राय नोंथांमोना आंनि माथोखौ भइसखौ बारा क्लियार खोनायाखै खोमा, हाल्ला बायदि खोनानो हागौ। अखा हादों माने थिं अखानि गोलैनाय शब्दआ बारा फैदो। आं बेखौ दा खोबनानै दसे गोदौ होनोसै, ओमफ्राय लास्टाव आं जाथि जालुग एसे होगोन। खनसे बोखांनानै नायफैबाय, दा गोदौगासिनो जाथ'वाखै। खनसे आरो एरना नायफैलायबाय, एसे जाफ्रामबायानो। बिलाइखौ एसे गारबा जोंहा होफ्लायना होनसै आं। संख्रिखौ नायबाय, संख्रिया थिगानो जादों, गाज्रिखौ एसे सेबना होबावनि मानजानो गिदो।
जाबाय एसे खरियाव हायखांनानै साखिनोसै नै आंनि थास'आ रेडि दा एसे जाना नायनोसै थास' होनबा ओरैनो गोथाव मोनखायो खनसे लानायखौ जाजोबना आरो खनसे एसे लाफिनबाय मार गोथाव जामारदो फसायनो आरो एसेबो मानाखै थास'आ निजेनो संना निजेनो थिग गोथाव गोथाव होनबाय थादो जाबाय थानायावनो नै माबानि गाथा थाइबें आलुखौ रुनानै थाइबेंखौबो रुना लायो खोमा ना गोथां होयो ओमफ्राय आलु गोरान माबा माबि होनानै इदि साटनि बानायो जानो हानायफ्रा गोथाव मोनो आं हले जानो हाया जारा जायो बेनो लोगोफोर बेलासिनि दसे थाबायनो फैलायबाय लामा माने न'नि लामायाव आं नोंथांमोना मिथिखायोआनो इसोर सानैखौ आं गेलेहोनो लाबोयो फुङाव इमान सान्दुं गोसा दुंनानै आरो 11:00सिमखौ अखा हानानै आरो दा बेलासे एसे स्रां जाफिनबाय जों थानायाव न'से रिक्साला सासेया गासैखौबो लानानै भिडिअ बानायबाय आंखौबा लायाखै होननानै खेंखायबाय थादो नै दिनैखौ भिडिअ रायलायनानै काम तो हाय दोस्तों मैं हूँ आयुष और ये मेरी आंटी है जिनका यूट्यूब चैनल है प्लीज इनके यूट्यूब चैनल को सब्सक्राइब जरूर कर देना और अगर वीडियो को अच्छा लगे तो लाइक जरूर कर देना और बहुत शेयर भी कर देना गाइस बहुत स्मार्ट एकदम यूट्यूब नहीं ये डायलॉग पर किसके जुमना लगे क्लास में है मैं अभी 6th क्लास में हूँ और हम दानी गथ'फोर नालाय गेदेर बायदि सब रोंखाजोबो गाइस आज के लिए इतना ही शुक्रिया आप मेरे वीडियो को देखने के लिए फुल वॉच टाइम थैंक यू गाइस खोमसिथार मोजां उथिया माया न' भितराव जोंना बेसे मोजां उथिया खोमसि जायोना द बारा मोजाङै भिडिअखौनो बानायनो हायाखै आं जनानै माबा माबि रायलायनो बाथ्रा दंसैमोन ओमफ्राय दिनै रायलायनाय जायासै सान्दुं दुंना मोजां दिन जाबा रायलायगोन सातसायाव थांना रायलायगोन भाबिदोंमोन अखाजो अखा दिनै सोराङानो जायासै भिडिअआनो दिनै इदिनो ससे सलाखौनो नायलांदो नोंथांमोना बोथोरा मोजां जानाय लोगो लोगो आंनाव भिडिअआ एसे मोजाङै फैगोन दा जोंना मालाय न' दं नालाय दा मोजाङै खुलायै भिडिअ खालामनो हाया बाहेराव ओंखारनानै न' सिङाव खोमसि खोमला होयो नोंथांमोना नायनानै गाज्रि मोनखायो आं मिथिखागौ मालाय भिडिअफोरा मोजां क्लियार साफाबासो नायनानै बयबो मोजां मोनो इदिखौलाय बहुत थेवबो नायसाबदो नोंथांमोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज लाइक मोनसे खालामना हो आरो जुदि नायनानै गाज्रि मोनदोंबा बोरैबा जायाखैबा कमेन्टआव खोन्था आरो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो मोनसे भिडिअनि गेजेराव लोगो मोनलायगोन नोंथांमोनखौ बाय